चिरां जिल्लानि सिङाव थानाय फरेस्ट बांला आलासि न'ब्लाङाव दुवार ओनसोल जानाफारि संगम DJPआ 157थि सेन्सुला गोरोबथा सान फालिदों। DJPआ 157थि सेन्सुला गोरोबथा सान फालिदों। चिरां जिल्ला काजलगाव फरेस्ट आलासि न'ब्लाङाव आगोलनि बर' बिर जोहोलाव फोलेरनि सुबुं कालीचरण उजिर मोनहा नुजाथि फैदों आरो बिथांमोना DJPनिफ्राय गोसो गुदुंजों बरायनानै लायो। लोगोसे बे हाबाफारियावनो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बिबुंथिगिरि बिथां गर्जन मुसाहारि बिथांमोनखौबो बरायनानै लायो आरो बे हाबाफारियावनो DJPनि आफादगिरि आरो दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा लोब लोब नुजानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। दानिया फै बिथांमोना खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो जों मोनथिनानै लानि। दिनैहाय जोङो 157 माने सान मोनसे फालिनाय जादों। बेयो जाहैबाय सिनसुला ट्रिटि 1865। बे 65नि एग्रिमेन्ट सिनसुलाया जोंनि जारिमिनारि बा जोंनि बेहायनि जे हालाम बेजों मा लोब्बा दं जों बेखौनो दिनै प्रसार खालामनो सानदों। आरो लोगोसे जोङो मोनसे जोंनि जे गोदोनि चिफटेन्सफोर दं माने जध्धा बिर जोहोलावजोफोर दंमोन बिसोरखौ मान बावदों आरो ममबाथि सावदों आलारि बाथि सावदों। गतै जेन' बे हालामनि रायजो राजाफ्राबो जेन' सावो गावबागाव न'आव बेलासिनि भागाव बेखौ प्रथमाव खावलायग्रोनाय जाबाय। बाथ्राया जाहैबाय जोङो बे एलेखाखौ जोङो जारिमिनाव रिभिजिट खालामनानै नायबाय। गोदोहाय बिदोंमोन उदियासल बड'लेण्ड बेफोरबादि बिदोंमोन बेफोरखौबो जों रिभिजिट खालामनानै नायबाय जे बे एलेखाखौ मा होनमारमोन मानो जुनै जों रायजो मोना ओरै गुबुन साइडजों गोदान रायजो जागासिनो दं जोंल' मानो मोना डिफ्राइब जाबाय थायो। दा बेखौ नायनानै जोङो गासैबो सालिजारि खालामनानै नायजोब्बाय जे जोंनि जे लेजिटिमेट डिमान्ड बा बर'नि थागिबिफोरनि जे एलेखा बे एलेखाखौ गोदो दुवार्स एलेखा होननाय जायोमोन। बे दुवार्सखौ लानानैनो 1864आव मोनसे तुलमुल माने दावहा जादों। दावहा जानायाव जोंनि जेसेबांनाखि बिर जोहोलावजोफोर बिसोरो बे समावहाय माने गावनि माने जिउखौ खहा खालामनांदों बा मुंख्लं जानांदों। जियानो हक बे मोनसे जारिमिनारि जोंनि बे ओनसोलखौ लानानै जोंनि बिर जोहोलावजोफ्रा गोदोनिफ्राय नांबोबाय थादों। आरो बे बुंनो थाङोब्ला सानसे समाव बे सिनसुला ट्रिटिनि सिगां भुटाना 1700 साइडआवनो बे एलेखाखौ दखल खालामना लायो गाग्लोबनानै। बे समावबो जोंनि मानसिफ्रा गोबां खहा जादों। बे जाहैबाय बुंनो थाङोब्ला दरं बंसाबलिनिफ्राय लानानै जोंनि मा होनो 650 to 900 ख्रीष्टाब्दसिम बे जिनिसा बान राजामोन थैखांनायनि उनाव म्लेसा डाइनेस्टि मोनसे गायसननाय जादोंमोन। बे म्लेसा डाइनेस्टियानो मेसेफोरनि कछारीफोरनि डाइनेस्टि। बियो फैयै 21 जन राजाफ्रा बे एलेखाखौ खुंखांनायनि उनाव थैखांनायनि उनाव बिनि उनाव बे एलेखाया डिसइन्टिग्रेट जानानै बिसिनि किंडमा बायफ्लेजोबनानै बे एलेखाखौ फिसा राजा 12 जन चिफटेन्सफ्रा जेरेखम दहाय होनबाय आङो जे जायफोरखौ जों मान बावदों सिखना जोहोलाव जावलिया देवान बिरगोस्रि थेंफाख्रि बुगुद उजिर बे रोखोम 12 जन बिनि गेजेराव हावरिया मेसाबो बिसोरनि बिदा फंबायनि बे डाइनेस्टिनिफ्रायनो फैनाय आरो बे एलेखाखौ मोनसे लुज पलिटिकेल बाउन्डारि बिदा फंबायनि गावनि बंस'खाय मालाबो जुद्ध जायाखै बा बेवहाय नोङो गाग्लोबलायनायनि खोथा गैयामोन। बे रोखोम गावजों गाव मोनसे आन्डारस्टेन्डिं रिलेसन खालामनानै सोलिबोबाय थादोंमोन। दानिया फैयै फैनानै ब्रिटिशफ्राबो फैबाय बे समाव 1800 ख्रीष्टाब्दआव अलरेडि हाबखाबाय। ओमफ्राय कुचबिहारनि राजाया बे समावहाय माने ब्रिटिशफोरजों रायज्लायनानै जे जोंनि हा गोमानाय बे एलेखा जे गोमाजोब्बाय बिदा फंबायनिबो जोंनाबो गोमाबाय भुटाना सेना लाबाय बेखौ जेन' गाग्लोब माने जोंखौ हेल्प खालामो बा जोंबो नोंसोरखौ हेल्प खालामगोन बेखौ जोंनो उद्धार खालामना होनांगौ। बे ग्राउन्डआवनो 1864आव फार्स्ट मास जुद्ध नांदों। जुद्ध नाङै भुटाना लास्टआव जेनबाय। खिन्थु दुर्भाग्य खोथा बेनो जे दहाय खोन्थालांनाय बादि जे सासे जोंनि जे माखासे बिरफोरा भुटानजों लोगो जाबाय माखासे ब्रिटिशजों लोगो जाबाय। दाना जुद्धआ बिदा फंबायजोंसो लागायबाय। दाना नाङै बिदा फंबायसो स्रां। दा बे रोखोम हौरैनि पार्टआ मा हावरिया मेसनि बंस'फ्रा माने बिश्व शिष्य बिनिफ्राय नरनारायणआ मर पावारफुल जाबाय। बिथाङा बे गावनि किंडमखौ गायसनबाय बे रोखोम दा जोंनि ओरैनो फिसा जालांबाय गोमोरलांबाय थैलांबाय खायसे बे एलेखाया बिदिनो थाबाय। फैनानै बेखौहाय ब्रिटिशआ 1865आव जे भुटानजों जुद्ध जानानै बे जिनिसखौ देरहानानै मोनसे ट्रिटि खालामनांबाय भुटाना जेनबाय नालाय। बे ट्रिटियाव लिरनाय दङ जे बे हानि हिसाबै खाजोना हिसाबै
भुटाननो जोंनो जेन' खांनानै हरो जे 50,000 सालाना नांगौ होननानै बेखौ मान्थि जाबाय लोगोसे बेबो लिरबाय जे बे हाखौ लानानै मालाबा सिक्किम राजा भुटान राजा कुचबिहारनि राजानि गेजेराव दावराव दावसि जाबावब्ला बेखौ गार्जेन हिसाबै ब्रिटिशआ समाधान खालामनानै होगोन होननानै बेखौ एसुरेन्स होबाय आरो बिदिनो फैनानै दाना तिब्बतआथ' चाइनाया तिब्बतखौ गाग्लोबनो हमबाय ओरैहाय नोङो भुटानावबो हाबहां बेखौ नुनानै 1910 आव आरो मोनसे पुनाखा होननाय ट्रिटि खालामबावबाय बे पुनाखायावबो बै दफाफोरनि जे फैसा बेसेबां हरनांगौ मा दङ दफाफोर बेफोरखौ लानानैनो बै 50,000खौ सालाना बारायफैनानै 1 लाख खालामफैलायबाय बिनि उनाव फैनानै स्वाधीनता जानोसै भारतआ जाबायानो 1947 आव इन्डियान इन्डिपेन्डेन्स एक्ट मोनसे दानानै बे ब्रिटिशजों जेसेबां एग्रिमेन्ट जादों बा लेगेसिफोर दङमोन बेफोर गासिबो माने लेप्स थांजोब्बाय स्वाधीनता जाबाय नालाय गैला बियो दाना बे जोंनि हाया बोसोरनै ओरैनो लागाबथारदों बे समावथ' जोंनि मानसिफोरा रावबो बिनो रोङाखिसै बा राजानि बंस'फ्राबो ओरै लेखाना गैला दा बेखौ नुनानै जवाहरलाल नेहरूआ इन्टारिम गभर्नमेन्टनि प्राइम मिनिस्टारा 1949 9 आगस्टआव दार्जिलिंआव बे हाखौनो लानानै आरोबाव इन्ड' भुटान मोनसे ट्रिटि खालामबावबाय बे ट्रिटिया बुंनो थाङोब्ला इन सेन्स मार्जारसो मानोना बे समावनो बै देवथां दावांगुरि सानद्रुप जंखार बेखौ 32 माइलखौहाय भुटाननो होफिनबाय बाखि अंशखौ बांसिनखौ ब्रिटिशआ लाबाय होमब्ला बे हा सरजाबलायनाय होलायनाय बे मार्जार नंगौ नाङा मार्जार दा बेहाय बै एग्रिमेन्टनि जे बिनिमय लेन्ड साबसिडि हरनांगौ बियो फैयै 5 लाख जाबाय आरो फैनानै प्रणब मुखार्जीनि टाइमाव प्रणब मुखार्जी गभर्नमेन्ट अफ माने इन्डिया प्रेसिडेन्ट माबाजों प्रणब मुखार्जीजों आरो भुटान जिगमिक वांचुकजों आरो मोनसे बिनि रेफारेन्सआव जाबावबाय दा जों खोनानो मोन्दों जोंनाव फुल माने बेबायदि तथ्य गैया खिन्थु बे एमाउन्टआ बाराय 50 करोड़नि एबाब जाबाय भुटाननो हरो बेखौ माने लेन्ड साबसिडिखौ दा बेखायनो होनदों जोङो बिसोरनो हरस्लायस्लाय जोंनो हो थागिबियाथ' जोंसो बिसोरथ' नागारना खारलांबाय जिखिया जा बिसोरनो होबाय बोलथे जों बेखौ बांद्राय गाज्रि मोनला जोंनोबो नोङो इक'नमिक पेकेजो बोसोराव 1000 करोड़ 2000 करोड़ 3000 करोड़ हो आरो बेखौ होनो हाब्ला जोंनि बे मा होनो कुचबिहार रायजो जानो थांगासिनो दङ जों खोनानो मोनो बिथांमोननि रायजो जायोब्ला जोंनोबो होनांगौ मानोना 1949 आव कुचबिहारबो मार्जार जादों बे जोंनि 18 दुवारसाबो मार्जार जादों बिसोरनि आगष्टनि 8 तारिखआव जादों जोंना 9 तारिख आगष्टनि दार्जिलिं होननाय जायगायाव जादों होमब्ला बे मार्जार एग्रिमेन्टआव कुचबिहारनि सिङाव बे 18 दुवारा मालाबाबो हाबाखै हाबखानाय मोनला डाबल नोङो एग्रिमेन्ट खालामनाङा मार्जार खालामनाङा दा बेखौसो होनगासिनो दं जोङो बे जोंनि जारिमिनारि जों लोगोसे मोनसे जोंहा लिगेसि थानाय हानि लेखा लेखि 1949 आव मोनसे लिरलायलायबाय 1910 आव लिरबाय मोनसे 1865 आव मोनसे लिरबाय दलिलाव दा बे दलिलाव लिरनाय मानेथ' हाया जोंनि जुदि कुचबिहारनि मोनब्लाथ' बिदि लिरबाय थानाङा दा बेफोर जिनिसखौ जोंनि रायजो राजाफ्रा जोंनो बुजियो आरो जोंनि बे दानि जे कनसेप्ट बियो मोनसे रायजो मोननायनि जे मोनसे दाव पेच भारत सरकारखौ बोरै फेजेननो हायो बा बे नामाकरणाबो जे दुवारान्चल प्रदेशआ मोनसे गथाय जाथि हारिखौ लानानै दावगानो हानाय इनक्लुसिभ मोनसे सोदोब आरो खायसे होनो मा बर'निबो नाम गैया बिसोरनि रायजोआलाय होनो जों होनदों दुवाराम दरखं सोदोबनिफ्राय ओंखारनाय दरखंआनो संस्कृतआव द्वाराम हिन्दीआव दरवाजा इंलिसावबो दर होनो दरखं दा बे सोदोबनिफ्रायनो फैनाय ओनसोलखौनो अनसल होना होमबा दा बेफोरबायदि आरोखि बे बुंनो थाङोब्ला जोंनि माने सैथोथा दं जोंनि बर' रावैनो फैनाय बेफोरो बाखि उनावहाय रायजो राजाफ्रा बेफोरखौ भुल बुजिनो नाङा दा ओंखायनो जोङो 100% सियर जे जोंनि डिमान्डआ मोनसे भारतआ जेरोखोम लुबैगासिनो दं दा इनक्लुसिभ बिमुंजों जे मोनसे रायजो बा ओनसोल दानो थांगासिनो दं more than 50 स्टेट गोदान रायजो दानो थांगासिनो दं आरो जोङो सर्सआव खोनानाय मथेब्ला कुचबिहार रायजोआ फैगोन बोसोरावनो जानो थांगासिनो दं हेमन्तआबो दार्जिलिं थांलायदों ममताबो फैलायदों अनन्त महाराज थांदों हम मिनिस्टार स्रोद फैलायदों दा जों मिथिनाय मथेब्ला आसामा कनभिन्स जानानै दङ जाहैदों जे चिरां आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआ थांब्लाबो अरजाले माने आनजिबायथा गवालपाराखौ बिबाय नालाय अनन्त महाराजा मानोना आसामखौ सब समय माने असान्ति खालामग्रा मैना खान्था सुफोरबादि आन्दलन खालामग्रा दल गोदान दाग्रा डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां आरो माबा क'क्राझार दा बे मोननै थाङोब्ला आसामा अराय टाइमनि जुनै सान्ति जानानै थाबाय हरैथ' BKWC जाहैखाबाय बर'फ्रा आरो इउनिटि गैला मोनहालायला आलदा आलदा जाजोब्बाय दा ओंखायनो होनदों जोङो जोंनि बर'फ्रा कुचबिहाराव थांनो ना जोंनि आबौ आयंमोन होलांनाय हालामखौ जोङो रैखा खालामनानै गोदान रायजो दाफुंनो बे जोंनि रायजो राजानाव जों सोंहरनाय थाबाय बेखौनो जोङो लानानै जेन' जोंनि मानसिफ्रा
मिन्थियो बुजियो जे जारिमिनारि जोंनो फर फादारा होलांखानाय बे 18था दुवार्सखौ बेखौ लानानै बियाब्ला जों माखौ लानानै बिगोन जोङो सब दिगे जोङो 100% जोङो मा होनो जोङो थैयारि जानानै बे माबाखौ लानाय जादों ओंखायनो आसा खालामो जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनो सेस्था खालामगोन बे माने बे कनसेप्टजों जोङो थाङोब्ला नोंनि मोनखानाय बिटिसि बिटिआरआबो थागोन डिनाउन्स जाया मानोना दुवार ओनसोल रायजोनि सिङावसो बिटिआर बिटिसि काउन्सिला थागोन जास्ट लाइक मेघालयआव मोनथाम काउन्सिल दं 1952आवनो बिसोरो काउन्सिल मोनदों 6 सिडुलाव हाबदों पेरा 20नि पार्ट 1 पार्ट 2आव बिसोरनिया अलरेडि इनसार्टेड खामोन हाबनानै बिसोरो गावबागाव गार' खासि जयन्तिया बे नामाकरणे जि 6 सिडुल मोनदों बेखौ गावबागाव बिमुंखौ दोनथ'लायनानै जे जोङो मा इनक्लुसिभ सोदोबजों जों थांनो हायो मेघालयना बे नामाकरणे बिसोरो प्रजेक्ट खालामनानै 1970आव अट'नमास स्टेट मोनबाय 2 बोसोरनि उनाव बिथांमोना फुल फ्लेजेड स्टेट मोनासै थारमाने मेघालय स्टाइल बायदि दुवार ओनसोल बियोबा जोंनि बड'लेण्डआ गोमोगोन नामा माबा बिटिआर गोमोगोन ना बिदि नङा बिसिनाबो बेबादिनो सेम जे मोनसे इनक्लुसिभ बिमुंखौ सायख'लायनानै सावरायलायनानै टेबोल टक खालामनानै बिसोरो बिबाय मेघालय दानिया मेघालय रायजोबो मोनबाय 6 सिडुलाबो थाबाय मोननै इउनिभारसिटि मोनबाय जायनि जुनै जयन्ति खातार साराबो बुंनानै फैदों दाखालि जे 6 सिडुलाव ट्राइबेलफोरनि रैखा कवचनि जेबो बाथ्रा गैया खिन्थु जोंनो ट्राइबेल माने 6 सिडुलबो नांगौ होमब्ला नोंथांमोना बुजिनो सानदों जोङो मा कनसेप्टजों थांब्ला